थांनाय 5 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 8 डिसेम्बर दिनै जोबथा सान जे 2022-23 मायथाइनि 37थि जि कलेज उइक बे कलेज उइकनि दिनै जोबथा सान आरो बे जोबथा साननि जोबथा हाबाफारि हिसाबै जोङो हारिमुवारि हानजा सुरनाय लादों। दा बेवहाय जोङो हारिमुवारि हानजा सुरनायखौ जोङो ओरैनो हारिमुवारि हानजा सुरनाय हिसाबै जों लायाखै। जोंहा कलेजाव गासै 10टा डिपार्टमेन्ट दङ आरो बे 10टा डिपार्टमेन्टनि फरायसा फरायसुलिफोरा बादायलायनाय हिसाबै जों लादों। दा बिथांमोना गावबा गावनि डिपार्टमेन्टआ आसामाव जिहेतु बायदि बायदि हारि माहारिनि सुबुंफोर दङ, बै हिसाबै बिसोरो गासिबो हारि माहारिनि जि हारिमु बे हारिमुखौ जाहाथे जोङो आसामनि रायजोफोरनो आरो तामुलपुरनि रायजो राजाफोरनो जोङो फिजिकेलि जों देखायनो हायो दिन्थिफुंनाय, बिनि थाखाय जोङो दिनै हारिमुवारि हानजा सुरनायखौ लादों। आरो बे जों कलेज गेटनिफ्राय जागायनानै जि मटङा पार्क बे पार्कसिम थांनानै जोङो ओरै मिसन जानानै जों गिदिंनानै कलेजाव फैफिनगोन आरो फैनानै बेवहाय जोङो बान्था राननाय हाबाफारिखौ जों दिनैनो लाखादों। आरो बेवहाय जों दिनै दा सफैनाय लोगो लोगोनो जों गथ'फोरनो जानाय लोंनायनि बेब'स्था खालामदों आरो बिनि उनाव जों बान्था राननाय हाबाफारिखौ दिनैनो जों लागोन। जोङो मैया सानदोंमोन 500ल' फरायसा फरायसुलिफ्रा बाहागो लागोन होननानै, खिन्थु दिनै जों नुनो मोनबाय जे 600निबो बांसिन फरायसा फरायसुलिफ्रा बेवहाय बाहागो लादों। न' डाउट जोंनियाव फरायसालिमायाव गासै 12निफ्राय 15 फरायसा फरायसुलि दङ, थेवब्लाबो बायदि बायदि कारननि थाखाय फैनो हायाखै। 600 फरायसा फरायसुलिफ्रा जोंनिया दिनै हारिमुवारि हानजा सुरनायाव बाहागो लादों आरो गासै 10टा डिपार्टमेन्टआ बेवहाय बाहागो लादों, गावबा गावनि दिन्थिफुंनायखौ होदों। आरो जोङो जाज हिसाबै जोङो लिंनानै लाबोदों तामुलपुर डिग्री कलेजनि अनिल बर' बिथां आरो लोगोसे जोंनि बे फरायसालिमानिनो जुनियर सेक्सननि डक्टर बिन'द बर'। बिथांमोना नायबाय थादों आरो जायफोरा मोजां रोखोमनि डिसिप्लिनै दिन्थिफुंनो हागोन बिथांमोनखौ जोङो बान्था होनायनि हाबाफारिखौ जों लादों। जोंनिया जोबोद दुखुनि बाथ्रा, मैया आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे तामुलपुराव मेडिकेल कलेजनि खुन्था गायसननानै थांबाय, जों बेखौ बरायदों, मोजां बाथ्रा डिस्ट्रिक्ट हिसाबै। नाथाय मोनसे खोथाखौ जों मिथिनांगोन जे मेडिकेल कलेजाव फरायनो थाखाय जोंनि बेवहाय साइन्सनि फरायसालिमा गैया, साइन्सनि हाई सेकेन्डारि गंसेल' दङ। दा ओंखायनो जोङो खावलायदों, मैया जोंनि फरायसा फरायसुलिफ्राबो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो मेम'रेन्डाम होदों जे साइन्सनि फरायसालिमा गैयाथ' गैयानो, दिनैसिमबो तामुलपुर जिल्लायाव बुंनो थाङोब्ला जोंहा माने गंसेल' प्रभिन्सियेलाइज दङ गरेस्वर कलेज, आरो बिनिफ्राय जोंनिया दा तामुलपुर डिस्ट्रिक्टआवनो गंसेबो प्रभिन्सियेलाइज माने जानाय कलेजानो गैबावा। आर्ट्सनियानो गैया। आरो साइन्सनिया माब्ला जागोन होननानै सोंनायाव जोंनि मानगोनां बिथां चिफ मिनिस्टारा बुंदों जे दा बयनो जोङो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामगोन आरो बेवहाय तामुलपुराव जायखिजाया गंसे कलेजाव साइन्स स्ट्रिमखौबो एडिसनेल स्ट्रिम हिसाबै होनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों आरो बेखौ खोनानो जों गोजोननाय मोन्दों। नायनि जोंनिया जिहेतु दाबो प्रभिन्सियेलाइज जायाखै आर्ट्सआनो, साइन्सआबो हयथ' जोंनियाव जुदि होफायोबा जों बेखौबो लानो हानाय बायदि जोंनियाव हयथ' इनफ्रास्ट्राक्सारखौ जों बानायना लायोबा हागोन होननानै जोङो मिजिं दङ।